बेलायनो हामबाय जों दिनै बागमा ब्लक कमिटिनि बिसिंथै बागमा ब्लक कमिटि पार्टी ऑफिस किल्लाव जों दिनै 43 जोंनि एडिसि मान मानि साल पालायलाय मानि बिसिंथै जों दिनै पालायलाय दङ जों दिनै और जागाव जोंनि पार्टीनि बाना तिसाखातै लगेव जोंनि सागा संगठननि BWKHAKTWI ने बाना तिसालाय मानि यागल जों दिनै जोंनि एडिसि मान मानि एडिसि मान थानिव जोंनि आंदोलन खालायलायनाय जोंनि अक्रा रक जोंनि लिडार्स जोंनि बरम गोनां सामाचरण त्रिपुरा जोंनि बरम गोनां नगेन्द्र जमातिया रतिमोहन जमातिया द्रावु कुमारिया तै गोबां मा जोंनि लिडार्स तै सेंट्रल लिडार गामि आमजायनि लिडार गोबां मा लिडार्स अ एडिसि मान थानिव बरमनि सागनो बेदगै बलिदान खाय थांखायसे हायखायबो जों फ्लेग तिसामानि यागल जों दिनै बरमनि आत्ता सान्थिं लांथों हाय होननाय जों बरमनि थानायबो जों खमबावलायखा हायखायबो जों दिनै जतन साइमानो ताकसो जरा जों एडिसि आसु बसर गोबां मान थांमोनि यागल जों ताबो फानो जों एडिसिव सो उन्नयन बा डेभलप दैजों साबिनि कोनो साताबो मावि मायाखौ पियाबो जों तिप्रा मथा फाइ बुवाग्रायनाय नेतृत्व जों ताबो आन्दोलन नं दङो जों आन्दोलननि बिसिंथै जों बुसखांबो खाखायबो जोंनि एडिसिनो जों मोथांमानाय मासमानाय जों एडिसिनि हानि अधिकार रांखौ फैसानि अधिकार राष्ट्रनि अधिकार जों दिनै आन्दोलननि बिसिंथै जों ओइ माने महाय आसामाव नारवैनो जों दिनै जोंनि अक्रा रक जोंनि सेकांनि जोंनि लिडार्स रक ब्रक एडिसि मारै तबखा एडिसिनो जों ताबकतेबो गाहाम खे बासवानि बांवै जों आन्दोलनाव दंगासिनो ओंखे खाखायबो जों बुसखांबो जोंनि बुबाग्रानि बिसिंथै तिप्रा मथानि बिसिंथै जों जोंनि एडिसिनो जों गाहामखौ उन्नत राष्ट्ररावहाय उन्नत राज्यरावहाय जों बाहायनि एडिसिनो सेरखम बाबे खायबायनो बावै जों याप्रिवा आगक दंहाय ओंखे आसो नोंसों दिनैनि अजराव जों हामबाय।